दैमालु बड' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे लांगोनायाव बा आरज गाबग्रा जायगायाव जोङो गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि सारमोनखौ लानानै दिनै आसाम सरकारा जिथुनाखि जोंनि बर' बिजों बा बिमा रावनि सायाव जिथुनाखि गोरलै बिगियान आरो गोरलै सानखान्थि बे मोननै आयदानि सायाव जिथुनाखि थाखो 2नि बे आयदानि सायाव बिथांमोना इंराजि आयदाखौ जाबसिनना होदों। बेनिखायनो जोङो कुनु पयदे जोंहा बेवहाय गोजोननाय गैया। बेनिखायनो जोङो बार बार हसिख्राव बुंगोन जे आसाम सरकारा बे मोननै साबजेक्टखौ थिखोनानै लाफिननांगौ आरो जोंनि बिमा रावजोंनो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोंखौ फरायनो इनि सुजुगखौ होफिननांगौ। दिनै आसाम सरकारा जोंनि बिमा रावनि माखासे जिथुनाखि सोलोंबाय थानाय जोंनि फरायसाफोरखौ बोखारनानै बा जोंनि बर' बिजोंफोरखौ फोथैनानै गुबुन मोनसे मिडियाम खालामनो थांदों। जों बेखौ खुनु पयदे मानिनानै लानो हाया। जोङो जोंनि बिमा रावजोंनो जों सोलोंनो मोनफिननाय जानांगौ। ओंखायनो गोरलै बिगियान आरो गोरलै सानखान्थि बे मोननै आयदाखौ जोंनि जिथुनाखि थाखो 2आव जाबसिनना होनो नागिरदोंमोन बिथांमोना बेखौ दैखांनानै जोंनि बिमा रावजोंनो जोंनो सोलोंथाइखौ होफिननांगौ। दिनै NEP नेशनेल इडुकेशन पलिसि बे खान्थिजों बिथांमोना बेखौ जाबसिनना होनो नागिरदों। ओंखायनो जोङो बर' बिजोंनि फरायसा फरायसुलि आरो बर'नि गोबां माहारियारि आफादफोरखौ लानानै रायजो राजाफोरखौ लानानै दिनै बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। गस्लायाव जोङो इउनिफर्माव जोङो गोसोम जि गाननानै खर'आव गोसोम जि खानानै जोङो बे हाबाफारिखौ खुद्रिसारदों। जोङो बेखौ खुनु पयदे मानिनानै लानो हानाय नङा। आसाम सरकारा बेखौ दैखांनानै लाफिननांगौ आरो दैखांना लायाबा उननि समाव जोङो बर'नि गोबां माहारियारि आफादफोर आरो रायजो राजाफ्रा ओंखारनानै गुबुन गुबुन रोखोमै आन्दलननि हाबाफारि लागोन बेखौ जोङो स्पष्ट बुंदों। बर'नि माखासे गादियाव दा जिरायनानै थानाय बिथांमोनखौ मा खावलायहरगोन जोंनि बर' हारिनि थाखाय? जोंनि जायफ्रा जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि माहारियारि आफादनि बा जोंनि बिटिआरनि बा BTWCनि जायफोर चिफ बा दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनाबो बिनि सायाव अफस खालामनांगौ। खुनु पयदे जों मानिनानै लानो हाया आरो जोंनि दैदेनगिरिफोरा स्पष्ट जानांगौ। जोंनि बिमा रावनि सायाव बेफोरबायदि अयथासार बा खैसार खालामनायखौ जों सहायनो हानाय नङा। जों जि रावखौ बिमा रावखौ गोदै होननानै सोलोंदों आरो जि बिमा रावजोंनो जोङो सोलोंनानै जोंहा गोबां बिदिन्थि दङ। जोङो बिमा रावजोंनो सोलोंथाइ लानानै जोंहा फोरोंगिरि दङ, फोरोंगिरिनिफ्राय लानानै जोंहा इन्जिनियार दङ, डाक्टार दङ, साइन्टिस्ट दङ, दिनै गासिबो दङ। दिनै बेबायदियाव जोंखौ आसाम सरकारा जोंनि बर' बिजोंखौ फोथैनायनि जि षड़यन्त्र लादों जों बेखौ खुनु पयदे मानिनो हाया होननानै जोंनि दैदेनगिरिफ्राबो स्पष्ट जानांगौ। स्पष्ट जानानै जोंनि बिमा रावखौ जोङो जेरैखि जाया जोङो बासायनानै बा जोंनि बिमा रावखौ जोङो जेरैखि जाया फोथांनानै लाखिनांगोन। बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जेरैखि जाया फोथांनानै लाखिनांगोन आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बे फरायसालि बा सोलोंथाइनि बिथिङाव जोंनि इयुननि लाइमोनफोरखौ नायनानै सिन्था सरसा खालामनानै खोथाफोरखौ बुंनांगोन। जेब्लायबो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोजां साननांगोन, जोंनि हारिनि थाखाय हादोरनि थाखाय मोजां साननांगोन। बिथांमोना जुदि जोंनि फरायसाफोरखौ लानानै खेला गेलेयोबा बे मोजां जानाय नङा। ओंखायनो दैदेनगिरि बिथांमोनाबो साननांगोन जोंनि लाइमोनफोर इयुन भबिष्यत जोंनि बर' हारिनि बेफोरखौ साननानैनो बिथांमोनाबो खोथा बुंनांगोन। जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि बर' रायजो राजा जाम्बा जाम्बि आबादारिफोरखौ लानानै बिथांमोना खेला गेलेनो मोननाय नङा। आसाम सरकारा जुदि जाबसिनना होदों होननानै बिथांमोना सिरि थाबा जानाय नङा। आसाम सरकार भारत सरकारजों बिथांमोनाबो खोथा बुंनो हानाय जानांगोन, मिडियानि गेजेरजों खोथा बुंहरनो हानाय जानांगोन। जों बेखौ जेरैखि जाया गनायनो हाया। जोंनि बर' रावा भारतनि संबिधाननि 90 फारियाव जायगा मोननानैबो दिनै बेबायदि आसाम सरकार आरो भारत सरकारजों खेला गेलेजाबाय थानाय नङा। जोंनि हारिया मोनसे जौगानायनि लामायाव फैबाय। जोंनि हारिया मोनसे गावनि आथिङाव गसंथानो हानाय मोनसे हारि जाबाय। ओंखायनो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां सानस्रि दङ जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ बुजिनांगोन। जेब्लायबो मोगथाङाव महर होनायनि सिन्था सरसा खालामनांगोन। दिनैसिमबो जोंनि बर' हारिया दिनैसिमबो जों जिबायदि जौगानांगौमोन दिनैसिम जौगानो हायाखै। जोंनि सोलोंथाइनि बिथिङाव दिनै जोंनि लाइमोनफ्रा गोबां लामा आन्दायनानै दङ। ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा सिन्था सरसा खालामनानै जोंनि लाइमोनफोरनि थाखायबो साननांगोन। आबादारि
गोरिब बर' रायजो राजानि थाखायबो साननांगोन, जायनि थाखाय नोंथांमोनाबो दैदेनगिरि जादों। ओंखायनो नोंथांमोना अरायबो साननांगोन, जेब्लायबो साननांगोन जोंनि आबादारि गामियाव थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि थाखाय गोजोन्थों।